Hello, so guys, गासिबो मोजाङै दं वेलकाम टू माय इउट्यूब चैनल नार्जारी दायो आं जायगा देखायनो नायलांबाय थाबानो जाबाय नै जायगाफ्रा मोजां मोजांथार नै ओरैजायबो न'फ्रा स्टुडिअ'ना जों दायो मा बे थांगासिनो जोङो स्कास मेडिकेलसिम थांगासिनो जों दायो न'फ्रा दायो नै जायगाफ्रा मोजां मोजां लकडाउन बायनायखाय फ्रि मालाय टेनसन गैला गोसोबायदि बेरायनो हायो दा लामाफोरखौबो नै आं दाख्लैसो फैदोंमोन दाख्लै मोजांसोमोन मालाबानो माबायदि खालामजोबखो नै लामाफ्रा स' गाइस आंनि चेनेलाव सोरबा गोदानब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो बिदि खालामना होबानो जाबाय नै ओरै बादाम फानदों ओमफ्राय नै नारेंखल दाब फानदों दायो जों माबासिम मोनफैनाय जाबाय मेडिकेलसिम मोनफैनाय जाबाय जायगाफोरखौ नायलांबानो थाबानो जाबाय माबोरै लामाफ्रा खुरख'जोब्बाय बोरै एरखुजोबदोंथाय गारिफ्राथ' बिराद जाम्पिं जागोन बिराद बेलथायगोन एकदम ओरै माबायदि बेलथायजोबनानै होखो माखो बेयाव फाखा सायावसो होफैदोंना गोदानसो होफैखोथाय नै जोंना माबा ब्लाड बेंक मोनफैग्रोबाय दाथ' मानसि गैया फुंखाय दा एसे एकदम जोम जालायथारगोन आरो